Ada, नोंनि बेफोरबायदि अननायखौ आं माबोरै नागारनानै थांनो आदा? नों बेफोरखौ मा खालायखो माने? आंनि अननाया अराय समजों थाबाय थागोन। आयै फिसाफोर बेसेबा गोबावनिफ्राय दिनैसो ज' नुबाय आङो। ओंखारलां! आं नोंनि फंबायजों हाबा जानो राजि। हेलो लोगोफोर माने गोबां मानसियानो एक्साइटेड जाना दंमोन आरोना जोंहा TWISAM 2 मुभिखौ नायनो थाखाय बेनिफ्राय दा फाइनाली नुनानै मोनसिगोन बयबो NEWBO एपआव जोंहा दा बेखौ रिलिज खालामसिगोन NEWBO एपआव जोंहा 22 मार्चआव बेखौ TWISAM 2 मुभिखौ रिलिज खालामनानै होसिगोन आरोना बेनिफ्राय नायबानो जाबाय नेनानै थाबानो जाबाय बे साननैसोनि गेजेरावनो नोंथांमोना नुनानै मोनसिगोन आंबो एक्साइटेड जाना दङ नायगोन आं सिगांनो मोनसे भिडिअ हगारखादोंमोन बेनिफ्राय बिसोरो बेयाव फिक्स माने डेटखौ बुङाखैमोन आरोना बेनिफ्राय बिसोर दा फिक्स डेटखौ खोन्थाबाय नोंसोर नायबानो जाबाय 22 मार्चआव 22 तारिखआव बिसोरो NEWBO एपआव हगारनानै होसिगोन बेनिफ्राय जायफ्रा NEWBO एपखौ दासिमबो डाउनलड खालामना लायाखै नोंसोर डाउनलड खालामदो प्ले स्ट'राव मोनो बेनिफ्राय इनस्टल खालामनानै अपेन खालामनानै नोंसोरो नायबानो जाबाय जेब्ला हगारो बेनिफ्राय बेनि बेसेना बेसे जागोन आं बेखौथ' मिथिया उनाव नोंसोरो हगारबानो मिथिखागोन आरो गावबागाव नोंसोरो अपेन खालामनानै नायबानो जाबाय नोंसोरो उनाव नेनानै थाबानो जाबाय 22 मार्च सिबां अके लोगोफोर बेनिफ्राय बिनि माखासे ट्रेलारफोरखौ क्लिपफोरखौ आं नोंसोरनो खोन्थालांनि नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय आदा नोंनि बेफोरबायदि अननायखौ आं माबोरै नागारनानै थांनो आदा नों बेफोरखौ मा खालायखो माने आंनि अननाया अराय समजों थाबाय थागोन आयै फिसाफोर बेसेबा गोबावनिफ्राय दिनैसो ज' नुबाय आङो ओंखारलां आं नोंनि फंबायजों हाबा जानो राजि आंनि गोरोन्थि जाबायब्ला बिदा होननानै निमाहा होदो आदा आं मिथिगौ नों आंनि खाथियावनो दङ बे इटानगर ओनसोलाव बे रुबुलजों फेर फाथिनानै रावनिबो खिबुआव दम गैयाब्रा जाय आखाइजों नों दिनै आंखौ सोबाबाय बे आखाइजोंनो नोंनि गासै प्रपार्टिखौ आंनो लिरनानै होनांगोन सना आरो बेफोरबायदिब्लासो गामियाव थाना खोथाहैनांगोन नङाब्ला